Good morning लोगोफोर नै बेरे फुंजानि साइकेल सालायनो दुब्लियाव ना नायनो फैदों आरो खुवा खुदों न'आवलाय स्रां स्रांसो दुब्लियाव नै मादि टनि मारै सम मोनदों नोंलाय आंखौलाय हा बडिगार्डआ नुस्राया बे ससेयाव मोनफैबाय दुब्लियाव नै बेनो जोंहानि दुब्लिया नायनो हांसै सानाय जायगाखौ ओरैबायदि गोजानाव सालायखायो बेयाव माइ दंना बेयाव दैया थाब राननो रोङा जोंहानि सेन सानाय जायगानि आइ सोरबा गादामले जोब्बाय माबाखौ एसे हामा मानसि ना हमग्राफोर जानियो एसे गोजां गोजां थानोसै दैया गुसु आयौ बेलेग गिदिर दुखु बाथ्रा नास्रिमानिसो बादों ओमफ्राय गासिबो नेनाया एसे नांसाबदो हांसो